Good evening, Bibi. Hello, Bibi फंबाय. मा खालामदों? लाइभ होनोनो सोलाबथाराखैब्रा आङो. मा खालामदों बिबि? दे दसे रायलायनि जोंहा. रावबो गैयैखाय स्रिमोन आरोलै. दे कमेन्ट खालाम. गुड इभिनिं फंबाय. मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रि संदो नोंसा मामिया? दानो उन्दुयो आरो? आंहालाय माबा दिनि जनदिस जानाय बायदि जि उन्दुनो ओंखारबायलै माबायाव 1:30सोआव स्कुलनिफ्राय फैनानै जि उन्दुनो ओंखारबाय ओमफ्राय माबायावसो 3:30आवसो सिखारदों 3:30आवसो सिखारना ओंखाम जानानै मा माला दोनखार जायो जोंहा नोंसो माला लाङो टेपा फंबाया खि दोनखारलाङो बिब'खौ ना बिबि फंबायाखि सोरबा दोनखारलाङो सेखा गोलावजों आथिङा दानस' जागोन नोंगुमैजों ओंख्रिया दालि ना भाजासो आब' जाहा दिनि सेटारडेआवहाय जाया मिरामिस नोंसा जायो ना बिबि जाहा जाया जाहा मिरामिससो जाहा लेडिस फिंगारजों पटेट' ना माबा दङ पियास बाथोन दङ नासो होनफ्लांबायमोन आङो पियास बाथोन दं एम्बर' खुगा सिलाबायबाय मिनिनाया खुगाया जिलाङो एम्बर' मा ओंख्रि जाखो बेरे मोनथ्राखै नामा बेरे मोनथाराखै नामा होनबा गाबोनो थदो ओंखारदो थासै बेंगालराव जोंहा आमाइमोन दङ बेंगालराव आमाइमोन दं मारै खारखोमानांगौ जाखो जानाय नङा एम्बर' गोथाव आब' भिन्दिया गोथाव आं बांद्राय जानो बायो भिन्दि उदै थान्दा जायो आरो जानांगौ एम्बर' मा ओंख्रि जाखो कमेन्ट खालाम दानो उन्दुयो आरो बिबि दसे रायलाय नोंना ग्रेजुवेट जाबाय खोमा ना बिबि फरायनाया एम्बर' कमेन्ट खालामनायालाय अबाव थांखो जायाखै माथो फरायबाय दं नोङो दा नेटानो स्ल'थार माथो आंनालाय जायाखै माथो फरायबाय दं नोङो दा सुबुत नोंखो सिखा बांला ज' हात लाबगोन आं खुगाखो हेल' सुबुत गैया बा दैमु आंनि कमेन्ट नाया दै नायो सुबुत बाबुल स्वरगयारि हाय हेल' बाबुल माथो फटकआनो नोंना मोलेले बाबुलनिया लाइक दान थेंक इउ बाबुल मा खालामदों कमेन्ट खालाम उन्दुबायसो खोमा बिबि थांबाय नामा ओइ सुबुत थांबाय नामा आं दा खोन्थ'ला आब' नेक्स्टआव खोन्थासै आं इस बिबिया हाल्लासो बाबुल उन्दुआ नों लाइभ दं आरो औ बाबुला दिनै आंनाव फार्स्ट टाइम खोमालै आं गोदान बायसा मोनदों नोंखौ मा ओंख्रि जाखो बाबुल कमेन्ट खालामलाय
1 घन्टाल'सो थानो हायो आंबो बांद्राय गोबाव थानो हाखाया मेगनानो जाया आंना मबाइलाव नायबाय थानो हाया हराव मानसिफ्रा लाइभ होसोगारोना ओंखायनो जायो बाबुला माइबा दानफिनबाय ओंखाम जायाखैनो गाज्रि कमेन्ट खालामनाङा दे बाबुल ओंखाम जायाखैनो ए दाबो जायाखैना जोंहाबो जाथ'वाखै बाबुल मा ओंख्रि संदों हाबा जाबायना जायाखै बिमायासो संदों ना लोगोरिया संदों अखा हादों नामा आब' औ अखाया जोंनियाव साननै पाक्का हाबाय ओमफ्राय दिनैयो बेलासियावसो हादों औ आब' मयनाया लाइभ होदोंना आं नायदोंमोन ओमफ्राय लाइभ होनायाव सोर सोर होदों होननानै ओमफ्राय थाब जाखारफैयाखै आंनाव बाबुल आं माला गाज्रि कमेन्ट होखो नङा माने होनाङा होनदों आं बाबुल नों दानफिनलायनायखाय मानो दानफिनदो सानदों आं कमेन्टखौ दानफिनलायनायखाय माने होनाङासो होनदों आं दे होनायखौथ' नुखायाखैना नों आंनाव दिनैसो फैदों खोमा आब' मयनायाल' होदों नामा बाबुल कमेन्ट खालाम मेन्टेल हाय কি ভাল খবৰ আপোনাৰ কি খবৰ কমেন্ট কৰিবা मेन्टेल ब्लग एनारिनोथ' नांलायनो फैदों बिबि जोंनिजों 7 देससो जासिगोन होमबा दैबाना जागोन दस' बिबि ब्लग दैबाना जागोन सं एनार बै मा होनो थामनेलनि सिख्लाया सोरलै मा होनो लोगोआ मेकआप प्रेक्टिस खालामनायाव आंखौ देलाय होदोंमोनलै मेकआप गाबा लेथ्रासो नुयो आंखौ एनारिनोथ' फसायदों नामा नोङो एनारिनोथ' लाइक दान थेंक इउ एनारिनोथ' दसे थादे फुलमति हेलौ हेलौ मा ओंख्रि जाखो फुलमति कमेन्ट खालाम दसे एनार बोरैबा फरायजाथावि कमेन्ट होथारोलै एनारिनोथ' नोंना सिखिरिया मा ओंख्रि संखो कमेन्ट खालाम थेंक इउ फुलमति लाइक होनायनि थाखाय लिरनाया गोरोन्थि जादोंमोन जेबोलै गोरोन्थि जाखायो एकदमबारे माबा कमेन्ट खालामनायाव माबाया लेटारा फिसा फिसा जाना होयोना मायबा थुहां जानायावनो मायबा थुलाङो जेबो नङा अरदा मोनसे मोननै थालाङो इदिनो जेबो नङा बिदि थालांनाया आंनानोबा थांफ्लांलाबायो মই ভাল ভালে হ'বা লাগে দেই মেণ্টেল ব্লক ভাত খাই না খাৱা নাই কমেণ্ট কৰিবা सुबुद सुबुद बाय बाय आं मयनानाव थाथ' ओइस सुबुदा सुगोनाङा कमेन्टखौ दानगोन ना दानाखैथाय बियो सुबुदा स्टेटासबो होआ प्रफाइल पिकचारबो होआ स्टेटाससो होनलायलांबाय आं प्रफाइल पिकचारबो होआ बेयो मेरला लाइभ होदों आंहासो बैयाव लांबाय सिखिरि बायदि बाथौ बिदु जादों नामा नों एनारिनोथ' दसेथा आंनियाव रावनावबो थांथ'नांला ओरै थांहां जालायदों सिख्रि बायदि बाद' बिद'ना बेयाव बैयाव बाहां बिबाराव भात खालिनि নাই মই ভাত খাৱা নাই তুমি খাইছা নাকি মেণ্টেল ব্লক জ্ঞানজা বনাইছে कमेन्ट करिबा डेन्जार फसायदों सयथिबोनो उन्दै दै नुलाय नोंना इयाव अबेसे उन्दै उन्दै नुखायो होनबावो नामा हारसिंनो बिबि आब'
नोंसिनाव आलासि जानो थांसै आं आब' फुजायाव अके फैजायो बिबि ब्लग माबायाव फै राज फुजायाव जोंना हावलियाव गेदेर जायोना बेयाव फै राज फुजायाव थोस मायो आंनालाय बहा सिखिरि दङ आरो जाद जाद बुंथारो न' माथो थिक नोंसोरलाय माथो प्रफाइल पिकसारबो होआ माबो होआ ओंखायनो पात्ता मोनलाय लाङाना नङाबा मोखाङाव नायनानै एसे सिनाय हायोना सोर हाबा जादों सोर हाबा जायाखै इफोरखौ ना फुलमथि प्रफाइल पिकसार होबाथाय सिनायनो हायोना ओमफ्राय सोरथो संदों मादारालाय माथो ओंख्रि संदों कमेन्ट खालामलाय एनआर इनफ' एनआरआ मा नाम खिथालाय फुल फ्रमा एनआरनि फुल फ्रम मिउजिक सङाखैनो फ्रेन्ड नोंहालाय माथो ओंख्रि संदों जों आलु संखांबाय ओमफ्राय माबा पियास बाथोन दङ आङो सानसुआव देनानै जानायमोन ओमफ्राय थास' बिबार बाथोन दं मैं खाली किया कैसे मेंटल ब्लॉक कमेंट करेगा बाबुल भिडिअफोरा खालि मिथिल' ओंलै आंबो आब' मिथिनि आब' मिथिनि भिडिअ' नुमारदों लोगोफ्रा होना लादोंना माबा गाबसोलाबायनाय अन्थावथावनो ना नंगौ ना नङा ना भिडिअ शुटिं खालामनायसो जारलासो भिडिअ नुमारदों आंबो ओमफ्राय माबा अन्थावथावनो बोरैबा अननोबो ओंखारदों ओमफ्राय माबा सिन्दुरबो फोनफिनलायनायबो होदों लाफिनबाय होननानै जारलासो सुबुत रोङा दैमु नों बेसेस खालाम नोंखौ सिखा खंखाइजों नोंनि आखाइखौ दानस'गोन आं सुबुत माथो कमेन्ट खालामनो मानो दाननो रोङा बेलाय ना एनआर इनफ' दैमु के मा ओंख्रि लेडिस फिंगार एन्ड पटेट' एनआर इनफ' मा ओंख्रि संदों नोंसिना माया कमेन्ट खालाम आं ओंखाम फुलमथि संनानै फैफिन मा ओंख्रि संहांदों दे फुलमथि मेन्टेल मा ओंख्रि संदोंब्रा जोंहा माबासोलै भेन्दिजों आलु ओमफ्राय सामब्राम बाथोन दिनै मिरामिससो नंगौ आब' औ र' बा प्रफाइल गोनां चेनेल मोनसेजों फैनि आं अके प्रफाइल गोनां चेनेलजों फै दे नायनि आं दे नार्जारि हेलौ गुड इभिनिं जे नार्जारि ओंखाम जाबाय नामा कमेन्ट खालाम दसे आइबो माइलाय मिथिना नंखायसो मा लिरदों नों सुबुत आइब' माइलाय मेटेना मा आइब' मेटेना नंखायसोनो आं मिथिला बुजियाखै आं बाबुला मा होनदों बे हौवा जोंनो थाफिनबायनोलै आंसो लागोन सानदोंमोन जोंनो थाफिनबायनोलै आंसो लागोन सानदोंमोन सोरखौ लागोन सानदोंमोन मिथिखौ आब' मिथि एक्ट्रिसखौ मानसिखौबो मोजां नुयो आब' मिथिखौ बाट मानो इदि ससियेल मिडियाआव दावराव खालामबाय थादोंथाय लासिंसिनो ब्लु हो सोरदो लोगो जानोलै जे नार्जारि माथो फुराना ब्लु नागिरलायनाय होबाय दे जे नार्जारि सोरजों लोगो जानो नागिरदों नोंलाय माथो लोगो माखानो फुराना गोजा लोगो जाखांजोबनाय गोजासं
दालि जहल पटल आलु भाजा ना बाथोनसो ए दिनै ना जायो आरो ने नोंसोरो जोंहा जाया जे नार्जारि जायाखै नोंस्रालाय मा ओंख्रि जोंहा माबासो भिन्दिजों आलु सुबुद फाल्थु फाल्थु खोथा दा बुं नोंसोर मा खोथा सुबुद मा खोथा बुंलायदों कमेन्ट बारदों नों दहाय हाल्लासो आं मा कमेन्ट बारबोखो आं नोंना माथो बारायानो गैखाया हेलौ हेलौ हायल'सो बुहो जे नार्जारि जायाखै अ नोंस्रालाय मा ओंख्रि जोंहा माबा भिन्दिजों आलु कमेन्ट बारदों दहाय एनार औ एनार बेजों ना कमेन्ट खालामना दोनहरलाय दा नायहैगोन आं नोंनि पिकचारखौ एनार आहाम नै फैबाय जाबावो नामा बिजों आंनियाव कमेन्ट खालामना दोनहर नोंनि प्रफाइल गोनांजों दा नोंनि प्रफाइलखौ नायहैगोन आं र' नोंखौ गुबुन गाबोन जावगोन आं सुब्रा मा जावनो नागिरदों जावनाय खदालजों दानख्ला जागोन ब्लु हो माबार जलदिनो सोरजों लोगो जानो एनार माथो लोगो माखानो फुराना गोजा लोगो मागानो फुराना गोजा माथो सोरजों लोगो जानो आंनाथ' लोगो जाखांनाय गोजा नों बहानि खिथायासै जे अ बाबुल बाक्सा सालबारि बिबि ब्लुहर आब' ब्लु नांगौ सोरजों लोगो जानोलै आइदि गोनांजों गोनां जालायनोसै बिसोर एबार बेयावनो नायबाय था नों नायगोनथ' र' माबायदिमोन ब्लु थाबा कमेन्ट श' जायोब्रा औ जाया आब' हेलौ बाबुल नों बहानिमोन कमेन्ट खालामलाय बाबुल थोद ओरैनो ब्लु गैयाबा कमेन्ट श' जाया फाग्लि ए मिथिलाय लाङाहाय आं बारा एनारैनोथ' थाइबेसे खामायखो इउटुबनिफ्राय एनारै थाइबेसे खामायखो हि गामि खिन्था आं खिथाबायथ' बाक्सा सालबारि होनदों बाबुल आं गलाघाटनि ए मा एसे गोजान गोजाननि देनां बेरायनो थांबाथाय लिंहरहाय गलाघाट आंनि कमेन्ट मोनसेखौ मानो फरायाखै आब' मा लिरदोंमोन नोंलाय आं हाल्लासो ब्लुखौ फरायबायथ' मानो फरायाखैलाय उन्दुनो ओंखारलायो आब'नि भइस खोनासंना दैले खोनायोना उन्दुनो ओंखारलायो आब'नि भइस खोनासं उन्दुनोसो ओंखारबाय नोंहा दसथा फरायबाय दे सालबारि सालबारिया गामि नामा आरो गामि माने एसे टाउन बायदियानो जाबायलै गामियाव गोलैला सालबारिया बिल्डिं सिल जाजोब्बायना सालबारिया टाउन बायदिसो जाबाय बाबुल बेबि उन्दुनो ओंखारलायो आरो सोरबाखि एनारा मा होनदों थैब्लाबो खामायनो हाया थैनोसै थैब्लाबो खामायनो हायाखै इउटुबाव फैसा माने नों थैनानै उजिफिननायसै आरोना एनारा नंगौलै एकदम बेरायनानै मोजां मोजां भिउ लाबोनो हायाबा अबावथो नायनो ना जानला मोनला नायनो नागिरखाया मानसिफ्रा जोंना लोगोफ्रा माया नायोना लाइफआव जिखिनि दं बेखिनियाल'सो नायो बिबि मोजां मोजां भिडिअ लाबोनो मोननांगौ बेरायनाय मानाय नोंसोरथ' मालाय सेंग्रा मानसि गोजान गोजानाव बेरायनो हायो माथो
बर' बाजारा बेसेबां गोजान जायो? बर' बाजारा गोजान नङा। बर' बाजाराव जोंहा आलासि दङ मेरला। जोंनिजों एसे थांबावनांगौ होनबानो बर' बाजार बारनानै सिमला मोनो बाबुल। सिमला मोनो सिमला बाजार फैला मेन्देलानि जायगा। आब' हेलेना मोननि जायगा मोनो बर' बाजार बारनानै। अबिनास ट्रेभेल हाय हेल' अबिनास ट्रेभेल गुड इभिनिं एसामिस कक अलप ओके ভাত খাইছে না খাওয়া নাই অবিনাশ কমেন্ট করিবা অবিনাশ ট্রেভেল একো বুজি পাওয়া নাই বড় শিকি ল'বা অবিনাশ বড় ভাষা শিকি ল'বা एना रिनप'ए কি কইছে জাरला জাरला संथारो आंहा एसेबो मा होनो खामायनो हाथाराखै পইচা পাওয়া নাই না ইউটিউবৰ পৰা अविनाश खुलुमबाय नमस्ते नमस्ते अविनाश नमस्ते भात खायसे ना खावा नाय माने ओंखाम जाबायना जायाखै कमेन्ट करिबा माने कमेन्ट खालाम अविनाश ओके भात खायसे ना खावा नाय ओंखाम जाबायना जायाखै अविनाश बाबुल स्वर्गियारि माज्राबारि गामिखौ मिथि नामा औ बर' बाजार माज्राबारि बे खाथिसो जायो बाबुल बर' बाजार माज्राबारि बारनानै सिमला मोनो सिमला ओमफ्राय मेन्टेला मा बुंदों नों आंनि कमेन्ट बारबायलै आं हाल्लासो मा कमेन्ट बारबाय दं मा कमेन्ट बारलायखो आंलाय हाल्लासो आं मेगनाबो थिग नङाना आंनिया मेगनाबो थिग नङाना आंनिया बाबुल ओमफ्राय मबाइलाबो चार्ज लाबावलासोलै माबा आं एख' बुजि पावा नाय अबिनाश अविनाश खुलुमबाय बाबुल मेन्टेल नों आंनि कमेन्ट बारबायलै मा लिरदोंमोनबा मेगनानो थिग नङा बाय बाय दे मेन्टेल ब्लक इमान सोनकाले যাব বাই বাই মেণ্টেল ব্লক অবিনাশ আপোনাক চাপ দিয়া 10 দিন হ'ল আপুনি বেগ দিয়া নাই মই দিয়া নাই না কি অবিনাশ হয় না নহয় মই আৰু কামত বিজি থাকোঁ না ভিডিঅ' চিডিঅ' দিয়া নাই ভিডিঅ' চিডিঅ' দিয়া নাই 3 দিনমান হ'ল দে মই চেক কৰিম দে অবিনাশ বেয়া নাপাবি এটা আৰু কমেণ্ট দিবাচোন ভিডিঅ' চাই অবিনাশ ভিডিঅ' চাই কমেণ্ট দিবা আৰু মই কমটো চাই বেক কৰিম বিবি অবিনাশ কাম জইন মি অবিনাশ বিবি লগত জইন কৰিবা অবিনাশ বিবি ব্লগ লগৰ জইন হ'বা অবিনাশ বৰফকা দুটা জানো হয় নেকি দে লাহে লাহে বুজি পাব
এটা কি খুলুমबाই আৰু এটা नोंखौ मोन হয় নাকি ই দুটাটোৱে বেছি ইম্পৰ্টেণ্ট অবিনাশ হয় না आं नोंखौ मोजां मोनो ভাল পাওঁ আৰু কি खुलुमबाय माने नमस्ते আৰু এইটো শিকিলো ভাত খাইছে না খোৱা নাই মানে ओंखाम जाबायना जायाखै अबिनाश ভাত খাইছে না খাৱা নাই ओंखाम जाबायना जायाखै এইটোৱে শিকি ল बाबुल आंनि जिएफ दं औ माबायाव मा गामि होनदोंमोन लायो माद्राबारियाव औ एफा गोजाननि गलाघाटनि बाब्रे बा बाबुल मानिनांगोन दे आरो आजिखालि मा होनो मबाइलानो बिदि लोगो मोनजोब होबाय आरो ना गोदोनि दिनबाथ' आरो बाब्रेबा लाइजामनिसोमोन नालाय खम खस्थ' ने गोदोनि मानसिफोरासो खिथायोना जनानै जि आराम खोनासङो आङो लाइजामजोंसो गोसथोलायनायमोन नालाय ओमफ्राय जिथिया लाइजामा मोनफैला बेयावनो मोनलायलायनायाबो गोजानाय सोरबा फाग्ला फाग्लि जालायनाय खिथायोमोन आरोना लाइजामफोरा मोनफैयैयाव ভাত খাৱা নাই আপোনাৰ তাতে যাম এদিন গাহৰি দি ভাত খাবা দে হ'ব দে অবিনাশ কি আঞ্জা বনাই আছে ঘৰত অবিনাশ কমেণ্ট কৰিবা আজি ৰাতিত কি আঞ্জা বনাই আছে কমেণ্ট কৰিবা আপোনাৰ ঘৰ ক'ত মোৰ ঘৰটো বাক্সা চালবাৰী অবিনাশ বাক্সা শালবাৰী বৰপেটা ৰ'ড যে আছিল সেইটো পাৰ হৈ আহিব লাগে बाबुला मा होनदो आंनाबो जा कमेन्ट थाबो जोब्बाय आं हाल्लासो सरि दे बाबुल मेगनाबो थिग नङा आंना बिबना थाबाय थानो हाथ्रा ট্ৰেভেল চেক কৰি চাওক অ'কে মই চেক কৰিম দে অবিনাশ বেয়া নাপাবি দে गेरेमसा पारमिसन मी কমেণ্ট দিলোঁ এতিয়া হ'ব দে অবিনাশ গেৰেমচাৰ লগত জইন হ'বা অবিনাশ দূৰ আছে গুৱাহাটীৰ পৰা 150 যাম হ'বাই লাগে অবিনাশ 40,000 फैसाबो दं आंनि बेनाव 40,000 बाबुल मा फैसा जादों नामा बाबुल बेनि नोंनि फैसा जादों अके हम অবিনাশ আপোনাৰ ঘৰ ক'ত কমেণ্ট কৰিবা हेल' बाबुल फंबाय 40,000 मानि ओमफ्राय मोनफिनगोन आरो नोङो दानो जानोसै आटथायावनो दिनैलाय मानो स्टाफ उखैदों गाज्रि दा मोन दे होआ गोनांसो खिन्थाना लाखायो आं हौवा गोनांसो खिन्थाना लाखायो आं मा हौवा गोनांसो ओमफ्राय माथो सोदोबा लाइन मारिबावो नामा बाबुल गाज्रि दामोन दे हौवा गोनांसो खिन्थाना लाखायो बाबुल ओमफ्राय नोङो मा सेंग्रा ना मा ना हाबा जानाय हौवा गोनांखाखौनो रायलायदों नामा नोङो कमेन्ट खालामलाय बाबुल अविनाश मोर गुवाहाटी गुवाहाटी ना গুৱাহাটীত কি কৰে আপুনি
কিবা জব চব কৰে নাকি কমেণ্ট কৰিবা জুবিনদাৰ দুই মাছেৰা কি কি লিখিছে আপুনি চেতু গাঁও জুবিনদাৰ কি জুবিনদাৰ ঘৰৰ ওচৰত থাকে নেকি অবিনাশ মই বুজি পোৱা নাই দেই দুই মাছেৰাও সেইটো বুজি পাইছে সেই গানটো জুবিন গাৰ্গে बाबुल आंबो हिनजावसो ओंखायनो नोंगौ बाबुल जेन'बा नोङो हिनजावखा सोरबाफोर ओरैनो बर'फ्रा लायस्लाय जाथारबाय আমার এটা হোয়াটসঅ্যাপ গ্রুপ আছে আহিব নাকি আপনি নাই নেলাগে দে নাযাম পিছত যাম অবিনাশ এবেল এতিয়া গ্ৰুপত নাযাওঁ দেই অবিনাশ হেল্ল' হেল্ল' অবিনাশ আপোনাক যে নাৰ্জাৰীয়ে হেল্ল' অবিনাশ হেল্ল' অবিনাশ আপুনি নিউ যদি যে লগত জইন হ'বা অবিনাশ নেট প্ৰব্লেম হৈছে মোৰতো অবিনাশ যে লগৰ জইন হোৱা নাই যদি জইন হ'বা অবিনাশ হেল্ল' যে নাৰ্জাৰী মাই दै লেলে बबाव थांदोंमोन नोंलाय সেইটো গান গাব দিছোঁ অঁ হেল্ল' জে নাৰ্জাৰী কি খবৰ অবিনাশ জে নাৰ্জাৰীৰ লগত জইন হ'বা জইন হোৱা নাই যদি জইন কৰি ল'বা কৰি দিব জে নাৰ্জাৰী হেল্ল' জে নাৰ্জাৰী ভাত খাইছে না খোৱা নাই কমেণ্ট কৰিবা জে নাৰ্জাৰী কৰি দিব जि नार्जारी अनसाय बा मालाय आंनि कमेन्ट फरायासै हेल' अनसाय थालांबाय नामा अनसाय है साला मालायखौ आबै मा इयो मालायखौनो आं हाल्लासो मा ओंख्रि सिस्टार कमेन्ट खालाम ओरैनो आदसा ঠিক আছে চুকু ক'ত লৈছে জেনাৰী মোক বিচৰা নাই गुड इभिनिं एस बी बाबुल 3 बोसोर मोजां मोनलायबाय हौवा गोनांजोंनो हामा दै बाबुल एसे साननानै खामानिफोरखौ अविनाश ट्रेभेल একদম কি লিখিছে একজন আপোন ট্ৰেভেলাৰ মৰক পাই যাব एस बी बाबुल चापर बिबि अनसाय स्टेटास लोगो जा आंजों मिथिबाय बे बिबिजों लोगो जालायदो आंनि कमेन्ट नुवा नामा अनसाय नुदोंथ' डिस्टार्बलै फनफोराबो बिबि एस बि लोगो जाफैदो दे बाबुल एस बि नोंखौ कम्पुट अविनाश थेंक इउ अनसाय कमेन्ट औ मिथियो
गाज्रि मोनलायनायथ' खोथा नङा बे माने सोरनि न'खरखौ बेयो सोरनि दुखु आरो सोरनिबा न'खर मोनथिलां मेगनाबो बेनो नालाय थालांबाय थायो माबा थादों मबाइला जाथ'वाखैनो गेरेमसा भिन्दि संदों आलुजों आलु भिन्दि संदों नोंस्रा मा ओंख्रि जाखो गेरेमसा कमेन्ट खालामलाय गेरेमसा कमेन्ट खालाम माबा थाबाय नामाथाय मा ओंख्रि जाखो गेरेमसा कमेन्ट खालाम थालाव थादों आरो जारलासो New friend come guys pack up হয় নাকি অবিনাশ কিমান হ'ল অবিনাশ আপোনাৰ সাবস্ক্ৰাইবাৰ অবিনাশ সাবস্ক্ৰাইবাৰ কিমান হ'ল কমেন্ট কৰিবাচোন आंना ना खुमब्रा मा एसे दैलेले कमेन्ट खालामदों गेरेमसा गोथावथार माथो खुमब्राजों ना 553 ভাল ভাল ভিডিঅ' আপলোড দি থাক जाखांदों अ दासो जाखांदों आरो ना गेरेमसा কমি কমি যায় কমি কমি যায় দিনৰ এটা ভিডিঅ' দি থাকিব লাগে নহ'লে কমি যায় কিবা জব কৰে নাকি অবিনাশ আপুনি কৰিবা আজি গধূলি এটা দিছো মই চাম দে মই বেকাৰ আল্টু পাল্টু ঘূৰি ঘূৰি থাকো এনে থাকবা নালগে দেই অবিনাশ লাইভৰ মানে কিবা এটা কৰবা লাগে আৰু নিজৰ পেটটো মানে ভৰাব কাৰণে কিবা এটা কৰবা লাগে আৰু কাম হয় না নহয় অবিনাশ কমেন্ট কৰিবা गेरेमसा नोंसो दैलेले कमेन्ट फरायदों दैमु दैले जारलासोलै गेरेमसा गावा कमेन्टखौनो थाबखौनो हरा ससा केट्रिना सपक
मानसिफ्रा लाइभ होसोहरलाबायदो ना अविनाश बाय बाय ओके बाय बाय गुड नाइट अविनाश सी यू কালি লগ পাম আৰু না লাইভৰ অবিনাশ बाय बाय गुड नाइट बन्दना उन्दुदो हर जाबाय बाजै खलि आं हाल्लासो गथ'नि जादों ओंखामखौनो जाबावाखै ओंखाम जानोसै र' दसथाना गथ' फुथुनाया इयास माखौबा लाइभआव कमेन्ट हरलायदो आरो टुनटुलिया नोंनो उन्दुनायसं नोंनो उन्दुग्रो गिख' गिख' दानो सिगिगोन र' नोंखौ हेलौ गेरेमसा थांबाय नामा फंबाय गेरेमसा मा जानायमोननो नोंलाय अबावथो गोदोना थाहैनाय बाबुल गेरेमसा मा अन ब्लु नांगौ नामा अन होनबा बुजिया दे आङो गेरेमसा माबा अन होनलाबायोना नोंसोरो बहा थांखोमानाय नोङो बाबुल सोरनि लाइफआव थांखोमाहैनाय हिन्जावा भिडिअ कल हरदोंमोन जारलासै बाबुलजोंबो बाबुलजोंबो जारलासो ओमफ्राय दानो रायलायखांबाय आरोना बाबुल गथ'फ्रा खैजन जाखोनो गेरेमसा गथ' गैया हाबा जानायानो दासो मास मोनब्रैल' जादों जाम्बालाय गथ' गैया बाबुल नोंनालाय खैजोन जाखो गेरेमसा कमेन्ट खालामलाय दसेल' रायलायनो मोनो होआ थानायखाय औ नोंहा रायलायखुमायो नालाय आंनाबो लोगोफोर फन हरगासिनो दोद रायलायथ'नाङा र' गेरेमसा दायो रायलाय दोननोसै आंबो दसे थानानै हरलायबाय बालाय दे रायलायग्रो दायो फै रायलायग्रो गेरेमसानावबो लोगोआना गेरेमसानावबो
दे रायलायग्रो गेरेमसा आंनाबो मेडेल मा इलाय मेडेलानिसो बुजियाखै आङो गेरेमसा मा मेडेलानिसो भिडिअ कल रायलाय लाइनसो दं दे औ दे लाइनाव थानानैबो आं लाइभआव आंबो दोननोसै दसे थानानै ओंखाम जानोसै मा ओंख्रि जाखो बाबुल ओंख्रि खिथाखांबायमोन नामा नोङो है खिथायाखैलै बावलायलांबायसो आङो गेरेमसा दोनथ'नोसैलै ना बाबुल दोनथ'नोसै साहा ओंखाम जानो आथुर जाबायानो दोनथ'नोसै दे बाय बाय गुड नाइट